guys आंनि नायगिरि नोंथांमोन जोंहा दा बैसागु मागिनो ओंखारदों बेलासियावसो ओंखारो जों गामिना ओमफ्राय आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो रावबो खालामथारा माथो बर'जों बर' अनलाया नामा साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक खालामदो शेयार खालामदो बिनि एफा मोनालायो मोनालायबाय जोंना ओंखारनायानो होनदो रेडि जाया मानसिफोरानो गाइस एसे माबा माबि बुंना होदोंबा नै जों देलाय मेलाय जों ओंखारनानै जों मोसानो थांनो नागिरदों बैसागु आरोना नै गाइस दासो जमा जाजोब्बाय बरिया साबस्क्राइब खालाम लाइक खालाम गासैबो नोंथांमोननि सायाव आसा थाबाय नै गासैबो लोगोफोरानो आंना नै जाला बुद्रि एखे बिखुनजो जाजोबनायसो आंल' गायदे आरोखि जाय बुंस'स' जालांबायलै दासो बर'नि दासो जाखांफिननाय दासो जादों दासो ज' ज' मोसागोन र' बेयाव मोसानो रेडि जाजोब फैयै फैलायबाय फाखा रास्ता मोनहांबाय मागिनायाथ' मागिबायानो गोबां न'खरावनो बैसागु बोथोरनि आंखौ जिब मेंग्लिजोब्बाय